साला थानो बासो गारबायमोनलां बे बुहुमाव दासो मिशन साक्सेसफुल जाना थांगासिनो दङ र'। दै मलाथो मोनहैबावगोनब्रा मंगलफ्रावलाय होद मोनहैगोन र' थैज हमना नोङो बे फाग्ला बिटिआरावनो जों सानैजों रेकर्ड लाखिखासिगोन एगजामफोराव खम कुइसनफोराव फैलाबासिनो नालै बे खम फेमास जासिगोन जों। है साला नोंजों फैबाना जाब्रसिगोनसो नामाब्रा आंलाय। है फाग्ला जाम्ब्रलाबायो नामाब्रा सोरबा मानसिया बुहुमाव जन्म जानानै बुहुमावनो थैयो नामा? थै सासेसो लाफानायबा हिट जागौमोन ना होमबा बे कृष्णामोननि खृष्टान फैफाथारगौमोन खोमा। है उन्दैद्रायलै बे लाबोजाया लाबोफानायबा डिस्टार्बसो जागौमोन जों बिमा बिफाखौ खम गोसोखांनानै गाबबाय थागौमोन बे। है हासुनो ओंखारथारबायमोनलै आंखौ दा बेनिफ्राय हासुरबाबोथ' बुहुमाव अखा हादों होननानै सानथारगोनलै ना नो बेलसाखौ हमथ' हासुनि आं। थै जायालै नोंजोंबो मोजां हमदै मोजां बोरैबा बेलथाय नांगौबा हले एखुनावसो ज्राव मोनहैगोन जों हले। दे माबारसो आया माथो अखासो हासुनायालाय आंलाय बिसिनायावसो हासुफ्लांबायलै। होद माथो सोरबा नुसनबायनांगौबा बोराय मांग्रांग्रांनो बिसिनाव हासुग्रा होननानैसो गामियाव खिथासिनजागोनलै बे। हैद जानाय नङालै। हैद जानाय नङालै रावबो गैयावनो सुखानांसिगोन आं। ओइ मा खालामदोंब्रा नोंलाय मा जि सुफेरा सुलाबायखोब्रा नोंलाय। है मैया ककटेल लोंनाया एसे एफेक्सन जाना दंलै। होद बेनो खोन्थाजानाय नङालै अबेबा हासुनाय खोन्थाना लानांगौबा गामियावसो खोन्थाला थिंजोबगोननि खोन्थाथारालां बेनोबा ओरैनोबा हिनजावसालायखा। ओइ नोंखौ नांगौमोनलै जोंनि सर्ट मुभि शुटिं खालामनायाव। है हाबजागौमोनलै हाबनायालाय एक्टरबासो हाबगोन आं खिन्थु। होद नोंखौ नायनानैथ' खानायाबो मोनजोब्बाय रांख्रब लोरलिंलिं खर लेबलेब होद आसोल जानाय नङालै मिलायनाय नङा माथो। ओइ सोंबा सोंनानै बिदि रिजेक्ट खालामना दे नों हले आखाइया हले हारा गोजाखा सौनांगौबा हले नों गब्लंलांजोबखागोन हले। होद मा सख्राब्रा नोंलाय फाङा सिङा बेफारिनि एक्टिंआवसो नांगौ जादोंमोनलै नोंखौ। माबायदि मानसिफ्रा बिलाय सोंबा सोंनानै बिदि खालामनालै मानसिखौ। होद जानाय नङालै नोंजों। ए माबा इन्सालसो खालामलांबायलै बे नोंसोरखौ हले इउटुबाव भिडिअ आपल'ड होनाय नुवाब्ला सन्देह खालामगोन दे आं हले गामियाव माबा माबि एरना हैगोन आं हले। साला है है माला फैबावगोनब्रा बिलाय माथो दाबो सफैया बे एक्ट्रिसखौसो लोगो हमहैग्रोखोना माखो बिलाय बे साला लानजारिजों मानसिफोरखौ बारा फोथायनो हालाय लाङालां। हाब माथो रायखांनाय लोगो लोगो खावब्ला नुजाफैगारगारबायलै बिलाय। ओइ जाबायना गासिबो रेडि ना? जग्रोब्रा नोङो। दे एक्ट्रिसखौ खेबसे कल खालामलाय। र' बिदिबा हैद बेबा फैगोना फैलालै र'।
फैयाबालाय माथो जानोब्रा अनेक रोखोमनि ब्रेन्ड एक्ट्रिस दङ ब्रेन्ड नायै ब्रेन्ड बासि बासि लाबोगोन रोलै लाखिथ'लाय आयौ खावब्ला फाग्लासो माथो बे भिडिअ बानायनो फन हरखालायथारबाय बियो र' एबारै फैसाखौ एसे बारायना लागोन आं र'लाय हेलौ बेनिबाथाय माबा सेग्रांथारलै हेलौ दा मिनि हाले हाले रायलायलायसिगोन आरो बियो भिडिअ शुटिं खालामनोसो नागिरदोंमोन जों नों सोलाबगोन ना सोलाबाथाय अ नंगौ खालामनायालाय खालामजायो एबारै फैसाखौ एसे बारायनानै होबावदो दे अ जागोन दे एसे बारायना होबावसिगोन एबार आयौ एसेल' बारायथारगोन आरो मिलायनाय नङा आंहा बिउटि पार्लाराव थांनानै इमान दामि दामिनि बुस्थु फोनना देलायना थाङो आङो हा भिडिअ मोनसेयाव 5,000सो होबा जाया होमबा लागाव दानाबा खावलांसाम नोंजों रायलायनोलै र' दे दसे नेथ' दे नोंनि सायावनोसैलै नों अके खालामहरदो शाला दासो मोनदों खनसेखौलायनाया खम गोखा गोखै होनहरजाखादों बे हेलौ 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 हरनोसो बालायबायदि बिसोर माखौ सिन्था खालामदों नोंलाय फाग्लि नैबे खावब्ला हिनजाव थानायाव जायखिजाया अकेल' बुंदो नोङो आं खोथा होबाथाय गोजौनि मोफौखौ हायावनो बाहागो रानजोबनो हाखायो आं आयौ मासे दुगा फाग्लाफोरालाय बिदि सिख्लाफोरजों गोदै रायलाय मोनबाथाय अख्रांनि हाथरखिखौ थुख्लायनो हानाय बायदि मोनोहाय बिसोर दे दा बेलासियाव थांसिगोन आङो दे बिदिबा नोङो दा बेलासियाव रेडि जाना ओंखारनाल' फैदो थौरे थांसै जाबाय आसोल साला सामब्रामालाय मासे दुगा बुङोलै नैबे खावब्ला हिनजाव थानायाव जेबो सिन्था खालामना नोङो बाराबा फिदिं खालामनानै आंनिसो गार्लफ्रेन्ड खालामना लाबावगोन आं बेखौ ओइ माबा बे भिडिअआ कमप्लिट जाखांबा गामिनि फिल्डआव प्रिमियार श' देखायनाय नामा सोर नायलाबायनांगौ जाखोलै नोंनि बाथ्राखौ लाबा मिनिजालाबायनायसो जागोनलै बिदि नङाब्रा एसे गोजौनिफ्राय एसे गोजौसिम दावखोलांनांगौ जाम्बा होद र' बिदिब्ला आं खाहानिखौ ससे बारायदेरबावनांगौलै दे होमब्ला नों खाहानिखौ लिरदो आं साहा फुदुंना लायनि दे थाबलाबो वाह आरो नाब्लाया लागायलायबाय माथो बरियालै बिनियानो उन्दु जाबाय था है जामख'लायबाय माथो आयै बे आदै नाब्लायालाय बेसोर सोरसो सल' दामगासिनोब्रा उन्दुनो ओंखारां माहांसो मोनलायलांबाय आङो ओरैनो खामानियानो एरखायाखै आंहा है माबा खामानिखौनो एरा मोनथारबायलां थानो सुखुवा गोराननो साला बे खावब्ला आरो थेब्ला मोना सिख'थारसिगोनलै बिसोर शुटिंआव लाबथिं आंनि माइनाव सनाखौ मालाबा लोगो मोनबा मानसिथारनांसिगोनलै बिसोरखौ साला खनसे दम हरना दोनखादो र' सालाखौ दाखुनिथ' फन फैलायखोब्रा
हेलौ ओइ थेब्ला बहा दंलै नोङो होद बहा थानोखैब्रा हायाव थागोन आरो हेद बेटाया माथो आंनि सायसो गोरासिनसोबावलै बेलाय नों गोरा नालाय आंबो गोराब्रा हे बेटा माइसो गलालै नोङो उल्थासो जोनोम जादोंमोन नामाब्रा नोंलाय नोंसोरखौ हले मालाबा मानजिसिगोन दे आं होद दमदमब्रा फैब्रा दानो अमा बेदर हांनायसो जाहरबावगोन आं नोंनो हेद माइसो गला मारलै उन्दै समाव बिमा बिफाया दावदै गलासो जाहोदोंमोन नामाब्रा होद खर' हासा गैयि सोर दाखुनि फिसा जाखो नोंलाय दोन नोंजों रायलायनो टाइम गैया आंहा इउटुबनि कन्टेन्ट लिरनांगौ आंहा हेद इउटुबनिसो कन्टेन्ट लिरबावदों नोंलायसो इउटुबनि कन्टेन्ट लिरग्राखौ होबथाग्रा फिसाला नामा नों इउटुबनि हेद साला खरसखौसो गरम बानायबावदों नोङो साला सोरनि जिबखौ लाना सुटिं बानायनाय बायदि मोनदों नोङो हा अ बिब्दिब्ला नों जोंनि भिडिअनि एक्ट्रिसनि बयफ्रेन्डसो नामा नोङो दे मोजां जादों खेबसे खबर लानायानो हेद बेटा खबरसो लादों होनबावदों नोङो साला दम होनायखौ गिबावलायाखै सिनायगोन र' नों बेटा दसे समनि उनाव सोरनि जिबजों सुटिं बानायनाय बायदि मोनदों होद दासो आंनि जेब होनना लानो हादों नोङो गाबोननो आंजों मोजां मोनलायबानो आंबो आंनि जेब होनना लानो हागोनब्रा हैद साला ये मानसियाबा जानाय नङा नालाय बिसोरखौ साला पिस्तल थानायबा गावसिजौमोनलां दिस्टार्ब फन हरलाबाय थायो बबे ससेयावबा दङ है खामानि मावनो गोसो जालायलांलां बिसोरनि थाखायनो थांसैलां मा दाबो फैयाब्रा खावब्ला भाई है अबेसिमथो सफैखोलै बोरै जाबावनांगौ जाखो बिदि दाबो फैया माथो भिडिअ बानायनाया खावब्ला भाई हनै फैगौलै फाग्ला फैखानांगोन खम गोसोआव दुब मोनबाय थादों बे खावब्ला हिनजावखौ माला नुगोन साननानै आयु फाग्लाफ्रा खावब्ला सिब्ला नेलायगासिनो ओइ खावब्ला सफैबायलै हनै सफैबायानो माथो ना आं फैयामोनबा रावखौबो मोनखाथारनाय नङामोन हाय बिसोरबा हले नुदों आंनि थाखायनो माबायदि समायना देलायनानै फैदों खोब जेन गावनिसो जेब आरो आयु फाग्लाफ्रा माराय खुमालायबाय थाखोसै बिसोरलाय प्रप'जसो खालामाथ' नाय दाखाथियाव फैबाथाय जेराम गोथाव जाथावथाव मोदोमलायगोन खोब मोदोमगोनलै दा खाथियाव फैबा मोनामनानै थानो हानाय नङा आंहा खावब्ला सिब्ला फोथायनो हालायलाङा आं बिसोरखौ दाख्लैबो आइ लाभ इउ मेसेज हरनाया हरफ्लांदोंसो होनबावलायो है बाराबा प्रप'ज खालामगारगोन आं होद खावब्ला नोंनाव बारा जाबायलै मा खामानियाव लिंदों मा खामानियाव बाहायनो नागिरदों नोंलाय फाग्ला सेंग्रा नालाय सेंग्रानि जसखौ बाहायनांगौब्रा फाग्लाफ्रा जानोसै बायदि नायथारो बोरैबा दे होमबालाय दसे रेस्ट लाथ'दो थोद साला साइकेल मेकार रेन्जारनि फिसालाखायनो गारसिगोन नामाब्रा बे फाग्लायालाय आंखौलाय साला लाबथिं लायथारबायलै बिसोर आंनि साइज गोनां जेबखौ र' साला बेटाफोरखौ मानसियाबो जाथारा नंला बिसोरखौ र' साला दिनैनो दानो मानजिहैथारगोन आं बिसोरखौ सिनायाखै साला साइकेल मेकार रेन्जारनि फिसाला डेन्जारखौ जेराव बानायथाराखै बिसोरो बे साहा बागानावनो बानाय जानांगौ र' थांगौ नै बोरमा फान्थाया दे बुंदोल' माबायदि खालामनांगौ खोन्थादोल' दासो आखाइ टाच खालामनो मोनलायसिगोन र' साला सामब्रामखौ साला हिर'नि रल होनो हामगोन नालै हेन्डसाम माने एफा दुगानालै खर'आवथ' जेबो गैखाया गोबोरखिनि एम्फौ गोजासो दा बुंबाबो हाबसुंसुं जानानै थालायगोन साला खोनाय बायदि मोनो खोमा फाग्लाफ्रा गावजों गाव मा खोनाफा माबा बखिलायबाय थाखोसै बायो हां बिदिबाथाय जा गोबाव नेहोखाबाय आथिं रुवायलाय लांबाय आंहा जिरायग्राबो गैया नुनायावल' हेन्डसाम गारियाबो स्कुटिसोबाव जि थार्ड क्लासका मानसिफोरानो
दे थाब फोजोबनानै थांफिननांगौ आंहा दे होमबालाय ओइ थां स्कुटिखौ लाना फै हाय, नै बेयाव र'। लाबो आं बुंनाया रेडि होद खैबार फोरोंनांगौ जाखोब्रा नोंसोरखौलाय हंगारहाय मा होद ओइ नों बेयाव जिराय आरो नोंबो बेयाव जिराय मोखांजों मोखां नाय एबार मोजां बानाय एबार हायाबा खिन्थु आउट दै रेडि दै रेडि होद जायाखैलै खैबार फोरोंनांगौलै नोंखौ एबार हायाबा खिन्थु गैला आउट दे मोजाङै बानाय एबार बोरै जाबावनांगौलै नोंसोरजों खेबसेयावनो हायाबा बोरै जानोलै थैद बबे खन्दआव दंब्रा बे फाग्लाफोरालाय होद बिसोरनो जाथारनांगौलै होद नोंसोरखौ मानसिथारगोनलां गारनायाव गैया दिनै ओइ खावब्ला आरो थेब्ला नोंसोर मानो आंनि जेबनि आखाइखौ फाला फाला हमगासिनो सोरथो जालायखोब्रा होद जों शुटिंसो बानायदों नुवाखै आं एक्टिंसो फोरोंदों थै आयु, नों नायनो गोसो जाबाय दंब्रा दाना। बैयाव दलद जिरायना नायथोंब्रा नों आरामनो सोरनिफ्राय मिथिनाय मोनफैखोबा बे थैद खोमा खेरना फैयाखै नामा नोंसोरो एफा रोखा आंनि जेब होनना बुंनायखौ थै साला बे बयफ्रेन्डफोरनि आखल बादि खालि बिदिनोलै साला रावजोंबो थांफानो मोना फैफानो मोना खालि सन्देह सोरथा नोंसोरो बेबि नोङो दसे बेयाव जिरायनानै नायथ'दो ना प्लिज होद बेवहायलाय बोरै ग्रोब सौफैलायखोब्रा ना जिबनावसो माबाफोर GPS फोर लगायना दोनदों नामा जाखोब्रा ओहो आं सिरि जना थानानै नायनो होनना फैयाखै दिनै बिसोरखौ मानजिनो मोनाबा बे जायगानिफ्राय दोरहांबो जाया इया मा होनखोलै बेलाय जेन एक्टर आरो गावा फिल्मनि है मा बुलायग्रासि नोंलाय लोलावलाव रांख्रेब लिंलाबलाबनो है आइदोलै या साला सोर हमदों हगार या नोंलाय बिनि सोलोंना आं सोलोंबाय उदै बिगुर साजोबथारबाय आइदे मा बुलायबावनो आइदे हा उदै बिगुर साजोबबायलै ओइ गाखो साथ्र' नायगोन नोंखौबो आइजाय ओइ खावब्ला दिनैनिफ्राय बयफ्रेन्ड गोनां एक्ट्रेस लाबावनो लालालै लाजामारा आइदे उदै बिगुर साजोबबाय लाजामारा बयफ्रेन्ड गोनां एक्ट्रेस लाजामारा मोनबायना मजाया दिनै फै खावब्ला बोखांनोलै इसोर